Jun 2024 TWF Secretary Foundation dan Jemput meeting dan sini meeting tini tongo sini TWF Central Committee President sini Madam Monica sini bisingo tongo sini Chairperson sini Madam Putri Jamatia sini bisingo tongo Preparatory Committee ni korok ni ku convener Sokna Tiriang te Ati Jamatia sini treasurer tongo te o jaga joto district ni te central ni phaiman ta phainai sini TWF ni khajan bukuk chung tongo jotoran hambai te first of all ang bokhro bomai sini maharaja na badak no khulumya paro tami hingai bini chai tok mumbai bini na har mumbai tini chung third foundation te observe kajin thangai tongo so o jaga o ang ani as a convener ang obono request khanai through media sini joto division beri rokni je 44 ta division tongmani block o jaga ni joto beri rokno o jaga o phai man ja phainyang bagi kobol jago tamni bagi himale jeng centrally o jaga meeting khlailai jeng obono division khlaika je buskang 6 tarik belakeno befitting manner o jeng observe khlaina thangai tongo third foundation de sini thai ke nuai khumleng nuai auditorium hall khumlengo engkai কোনো ব্লক কোনো ডিস্ট্রিক্ট আলাদাভাবে তাক খাইতো চিনি মিটিং ডিসিশন যা যেহেতু চিনি মহারাজা হয় ন ও জায়গা ফাইনাল হয়ে কনসেন্ট যা সো চিনি পার্টিনি যত অকরা যারা CWC তংনাই CAC তংনাই ইয়াখাবা চিনি পার্টিনি যত MLA MDC EMs जों बरनो जतनो आ जागा इनभाइट खाइदों ओंखाय आं आसा खालायो चिनि प्रग्राम बेलाखेनो जाल जमो खालायो बेलाखेनो काहामके जोङो प्रग्राम नो खालायमानाय ओंखाय आबुनि बागै जे तिनि अर नरक मिडिया मै फायनाय नरनो बेलाखेनो हामबाय चिनि अ मेटार नरक कभारेज होनानै बागै फायमानि बागै नरनो पाइप्ले हामबाय माया करो ओंखाय अ आ दिनि जे प्रग्राम आबो चिनि गोबां मा चिनि कालचारेल प्रग्राम को एक्टिविटीज दङ दंनाय ओंखाय जों जास्ट वान सलाय दङ चिनि बोरै दङ बिसिङाव जारा मुतुनार जानाय अबाय सामख्लाय थांनाय अबरम बाहायनो जों आदिनो फेलिसिटेसन लायले मानो आबहाय चिनि वान सुकमान बिसिङाव दङ ओंखाय बेबाक नरमै डिटेल्स आबो चिनि प्रेसिडेन्ट तिनि उक्ताबो ब्रिफ खायनाय सो आं चिनि प्रेसिडेन्टनो रिक्वेस्ट खायनाय चिनि मेटार नति 6 तारिख जुन चिनि थर्ड फाउन्डेसन देनति बटेबो ब्रिफलि नरमनि साइट नरानि बागै हामबाय मैडम नां रिक्वेस्ट खायो आबोनते ब्रिफ सानानै Kuilano ini 1 tarik Jun osal total 1 tarik Jun ni salo ini boba drama kelemahannya karo tai ini orang centres ni kajian sini TWF ni advisory board ni chairperson sini boram ganang Madam Putri Jamatia tongo sinoro tongo sini secretary buku Budulakshmi Deporna preparatory committee ni convener buku Gita Deporna joint convener buku Ati Jamatia ba buku Sokna Tiriang tai sini advisory committee ni buku Mamata Butongo tai jok to buku song tongbayo borok jok to sini TWF ni sama tangtrak jok song tai ani media tak tuksong barok nopo belai o 1 tarik ni salo hambaya karo sentini norok no maring mani karan hingga obose sini bubagra sengno ti pramothani kaisa wings buri bedet TWF Tripura Women's Federation hani kaisa সংগঠন খাইরিকা o সংগঠন খাইরমানি bisik tampungnai beskang 6 tarik Jun 2024 as 6 tarik Jun no जों TWF Central Committee rok meeting khlailai जों kaisa decision najakha taklaini foundation de जों सारा त्रिपुरा राज्य khlaiyawi प्रत्येक ब्लॉक bo yakaba district khlailai liya
जों ताकलायो सेन्ट्रेलि बाबे मुलुंगो जों नय अडिटर नय खलनगनो जों अ प्रोग्रामनो जों खालायलायसिनाय हनै वानसुक लायखे आबोनो न सारा त्रिपुरा राज्यनि 12टा डिस्ट्रिक्ट जोंनि गोजान डिस्ट्रिक्ट दंमानि जोंनि बुकुबसं 44टा ब्लक कमिटि दंमानि गोजान जोंनि बुकुबसं नरक जतनो आं मिडियानि थ्रुते नरकनो कबक जावो नरक जे फाइमानसा जोंनि 6 तारिख जुननो 11टानि समय जों मिटिं स्टार्ट खालायनाय जोंनि बानासि साजाखनाय आबोनि सिगांनो नरक फाइ सफायनायनि बागै हुमुलंग नुहायो नरकनो कबक जावो ताइ ताकलायो जोंनि आगिने हायनो जोंनि हाबोबाग्रा जोंनो संजावरिनाय TWF नै बुं फारिरिनाय जोंनो संगठन संजावरिनाय जोंनि बोबाग्रा दंनाय जोंबाय जोंनि फाउन्डेसन देवो ताइ जोंनि जत बरंगना मन्त्रि कताल दंग खरकनि MLAs दंग जोंनि ताइ EM CM MDC चेयरमैन जोंनि बरंगना पार्टीनि प्रेसिडेंट त्रिपुरा मथानि जोंनि मेन पक्षनिफ्राय CWC CAC बरफनि जत आदम जों दंबायनाय जोंनि जारा फ्रन्टाल अर्गानाइजेशन जोंहाय TWF हायनो जोंनि दङ YTF TCF जोंनि आरो दङ TISF बरफनो जों इनभाइट खालायनाय बरफबो मा खालायनाय जोंनि प्रग्रामबो ताइ ताकलायनि प्रग्राम जों बेलायखायनो जोंनि जे मानसा जों नायथ'खलाय खालायनायनि बागै जों सायथ'खलाय दङ आबो जों सेन्ट्रेल कमिटि सिमि नायथ'खायनाय होनमाबाय इनिया नरक पाल जत डिस्ट्रिक्टनि जत ब्लकनि बुकुब जोंखायै जोंनो अ प्रग्रामनो मोजां लिरनानै नांगौ ताइ जों आसायमानि साल' बबाहायके दंथ' जोंनि बुकुब जों ताम ताम खालायलांखा जोंनि बुकुब जों ताम ताम खालायिमान जों मुखुंग जेमन जों सामं खायमाने हायनो जोंनि राजनैतिकनि मुखुंग बाहायनो जों बुबाग्रानाव लगिरिनानि थांमानि मुखुंगबो जों बेलायनो साक्सेसनि दङ जों TWF आबो अ साक्सेसनि बुथाय जों 3 बोसोराव थाइता मानखा 3 बोसोराव जों TWF नि बुथाय थाइता मानखा जों बुबाग्रा जों आबोनि बागै जों बेलायखायनो प्राउड फिल खायो जों TWF दाममाले MLA खरकनि मानजा जों TWF नि होयो जों जोंनि MDC प्लस EM खरकजा मानजा TWF नि होयो आबोनि बागैनो जों ताकलायनि जोंनि फाउन्डेसन देवो जोंनि बुकुब सं रोजाबना गोरों दङ रोजाबना सैना गोरों दङ ब्लक थमा गोरों दङ ताकलानि गोरों दङ बुथाय गोरों बुमुल गोरों दङ अबाहाय गोबां मोजां जानि टेलेन्ट बुरै तै वारुपनि वामु वानानि गोरोंबो दं मरकनो आं कयनाय जों बाय गोरोंदि जों नरकनो चिकन सापानो नरकनि रोंमानि न जों दाबो फवारना बागै यापाय रिंनानि बागै जों TWF सेन्ट्रेल कमिटि जों रेडि दंनाय आबोनि बागै खाजानि बुकुब सं आं जतनो नकबो नरक मिडियानि बिसिंतिखाय अ जोंनि प्रेस मिट खायमाना लुकमानि लगे लगेनो 6 तारिख नरक रेडि दंदि नरक 6 तारिख जोंनि हुमुलुं एडिसिनि हेडक्वार्टार हुमुलुंगो नआयो फायो जत जोंबाय बाक्सा जोंनि बिसिकताम खामानि TWF बेलायखायनो बिसिकतामा साक्सेस ओंखा होनो जों साक्षात प्राउड खायो दाय बुबा आ प्राउड जोंनो खायरिनाय हिंगे जों बुबा आबोनि बागै नरक जत बुकुब जों बाय बाक्सानो के बजानजानि ब्लग खालाया फाउन्डेसन दे के बजानजानि डिस्ट्रिक्ट फाउन्डेसन दे खालाया जों पालखाय ताकलायनि बिसिवो जों आबो जोंनि हुमुलुंगनो जों एडिसिनि जोंनि खुंथाय बारानि हेडक्वार्टारावनो जों खालायलायनाय होनो वानसुक लायखे नरक जत जोंबाय बाक्सा पालखाय खालायनायनि बागै फायनायनि बागै आं नरक कबो ताइ कैसे कबो बुंखाय जत बुकुब संनो नरक फायनायनि सिगां जानि आमचायो नियाकाबा जानि ब्लक कमिटि एलाकारो नंनि पार्टी अफिस दङ आरो खामकानो जोंनि TWF नि बाना नियाकाबा फ्लेग नोटिस आवै नरक जोंनि प्रोग्राम फायनायनि बागै आं नरक कबो कारण जोंनि फ्लेग जोंनि सिनेमा जों TWF नि सिनेजाक मा आबो जोंनि फ्लेग कारण जोंनो बुबाग्रा सिनेमा गोबां मारिखा
তামরিকা এমনকি রাইটিং প্যাড বেস কান্নানি মালা গৌরি হইতে गोबां मानसिनि नरिखा जे नरक कायसा संगठन गाहाम संगठन गुबै बाय सामखायनाय हिनि बुबाग्राजों न मारि जिन्नरि रिमानि न जों एक नाम्बार जिनि सिनिमान हिदे जिनि बाना अ बाना तलावो जिनि फेक तलावो जों ज तति डेभलप खायनाय र जों बाना न किसाव बाना न बरम बिबु नरक खायनाय दि जोंनि प्रग्राम दं आबनो आनि कोइनो जत न 6 तारिख जुन पगयावो जों जिनि बिसिक तामकामानि सालनाव जों गाहाम खालायै बालायलायनायनि बागै आं जेबो बुकुजोंनो खाबाय थायो गबकजों जतनां पान्डावा साब साब मानगाना ते ओ पान्डावनो गै बमा हाय संबो तां या नाय या जाका ओ पान्डाव आं तो साइनो थांगा जोंनि मेन हिगा तिप्रामाथानि CWC सेंट्रल वर्किंग कमिटी CAC सेंट्रल एडवाइजरी कमिटी आरो तिप्रामाथानि प्लस जोंनि TWC एडवाइजरी कमिटी दङ फ्रंटल ऑर्गेनाइजेशन जत जिनि अक्रा रक्तंनाय जिनि प्रेसिडेंट रक्तंबायनाय ताय जिनि फ्रंटल ऑर्गेनाइजेशन प्रमाथानि 7टा दङ उताय बरफ जतन जों इनभाइट खायनाय ताय विशेष खायै जेहेतु जिनि बोरै रकनि प्रोग्राम जों आरो जिनि बोरै रकनो गुरुत्व दिनाय बुकुक चंनि न जों टैलेंट बनाय ताय जिनि बुबाग्रा तो दंनाय न बुबाग्रा जिनि चीफ गेस्ट ngajini party ni president abo CWC ojo to khorja CWC on ngaji to khorja ko china